खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि सीएम जानायनि उनावनो माखासे मानि गोहो बाहायनानै खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो बेखौ लानानै आसि थुदों मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा फोरमायदों दि जोंनि समाव थाखानाय एसएमसी आरो म्युनिसिपाल बोर्ड बायदि बोर्डफोरखौ जों सम थानायालागै दोननाय जादोंमोन बेफोरबायदि गोसोबायदि सम जायैयावनो सिमफायनाय जायाखै नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा सरकाराव फैनाय लोगो लोगोनो फरायसालिफोरनि एसएमसी बोर्डफोरखौबो सम जायै समावनो सिमफायनाया जोबोरैनो गोरोन्थि जादों आरो आं बेफोरखौ मोजां मोनाखै एबा बेफोर गोरोन्थि जादों होननानै आसि थुनानै मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा आथिखालनि बिटिआरनि सीएम थामहिनबा बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गोजोननाय मोनाखै होननानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों नाथाय आथिखालाव हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानिफ्रायनो एबा बिटिसिनि सीएम जानायनि उनावनो म्युनिसिपाल बोर्ड एसएमसी बोर्डफोरखौ सिमफायनानै गोदान दानायनि थांखि लादों थामहिनबा बे थांखि लानायनि सायाव गोजोननाय गैया एबा मोजां मोनाखै होननानै मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा फोरमायदों मानो होनना बुङोब्ला बिथांमोना फोरमायदों दि एबा मख'दों दि थांनाय 5 बोसोरनि समाव थांनाय हाग्रामा महिलारि बिथांनि आमोलाव दाजानानै गालांनाय म्युनिसिपाल बोर्डजों लोगोसे एसएमसी बोर्डफोरखौ जों सम जायैनि सिगां सिमफायाखैमोन जेब्लासिम ट्राम्प्स दंमोन बै समसिम बिथांमोनखौ लाखिनाय जादोंमोन नाथाय आथिखालाव सम जायै समावनो म्युनिसिपाल बोर्ड एसएमसी बोर्डफोरखौ सिमफायना होनायखौ आं गोजोननाय मोनाखै एबा मोजां जायाखै होननानै बे समाव बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों दानिया फैदों बेफोर बेलानि सायाव एबा बेफोरबायदिनि सायाव माबायदि बाथ्रा बुंदों मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव बाथ्रा बुंनायखौ जों आबुङै खोनासंदोना लादोनि आरो मोनसे जिनिसखौ आङो बारा मोजां मोनाखै दा बिथांमोननि जि फार्स्ट स्टेप दा कलेजफ्राव जि गभर्निं बडि दंलाबायो बा हाई स्कुलफ्राव हायार सेकेन्डारिफ्राव एसएमसी दंलाबायो बिसोर मोनसे गभर्नमेन्टनिनो नटिफिकेसनजों बेफोरखौ दानाय जायो आरो मोनसे टार्म थायो डिउरेसन जेनेबा सोरखौबा 5 बोसोरनि थाखाय दादों खिन्थु बे टार्मा जोबनो 3 मास बा 4 मास 5 माससोल'सै सोरनाबा दा बेखौ पलिटिकेल सिटुवेसना चेन्ज जादों होननानै गभर्नमेन्ट गोदान फैनाय लोगो लोगोनो सिफायला जोबनानै गोदान जि जिबि दानो नागिरदों मादों बे जिनिसफ्रा ट्रेडिसनफ्रा मोजां नङा मानो होनबा थांनाय प्रमद बर'नि दिनाव प्रमद बर'आ मिउनिसिपालिटिखौबो सिफायाखै टार्मखौ कमप्लिट खालामनो होदों मोनफ्रोमबो मिउनिसिपालिटिखौ स्टेटिउटरि नन स्टेटिउटरि बडिफोरखौ गावनि टार्मखौ कमप्लिट मावनो होजोबदों गभर्निं बडिफोरखौ गावनि टार्मखौ फोजोबनो होजोबदों बेनि उनाव बे टार्म जोबनानैसो गोदानै दाफिनजोबदों नाथाय बे इडुकेसन इन्स्टिटिउसनाव दिनै बिजेपिनि गभर्नमेन्टबाबो माखासे जायगायाव कंग्रेस लिडारफ्राबो बबेबा गभर्निं बडिनि चेयारमेन जानानै दङ थ' बे मोनसे इडुकेसन इन्स्टिटिउसनसो दा बेफोरखौ मानो मावदों बेखौ मावनो नाङामोन खिन्थु मावबाय जेला आफसोसबो गैया जेबो खारन बेखौ मोनैनि थाखाय सोरहाबा बिराद गिदिर लस जायो बे नङा खिन्थु बेफोर राजनितियाव मोनसे इनटलारेन्स बा मोनसे प्रतिशत परायन बादि जानो नागिरो जिहेतु 1 मासल' जाबाय बिपिएफ गभर्नमेन्ट जानाया नाथाय हाग्रामा महिलारि बिथांखौ टयटा भेरिफायार आंहा पार्सनेल मेटाराव मा फोरमायगोन बेखौ पार्सनेल मेटाराव बुंनांगौ गैया बेखौ रायजोफ्रा बिसार खालामदों